लोगोफोर आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव आं सन्थला खाफाल सिला आं जाबाय अमाराजा बयनिबो खाजा आं मालाय मा बुंबावनो आंनि नामखौथ' नोंथांमोना गोबां दोनबाय सोरनिबा थाखाय आबौ सोरनिबा थाखाय आयं सोरनिबा थाखाय आदै मा बुंबावनोब्रा आंनि सोमोन्दोखौलाय माने आंनि मुंखौलाय नों माथो थफिराम नायनो मारामबालाय सोर खोन्थालायखोब्रा नोंनोलाय थोद आं जाबाय दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय ओइ मा एसे लासैब्रा जानो लोंनो मोनाखै नामाब्रा बेनिखायनो आं बुङो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ मिथिबाय है बदतमिज आंहा टेनसनाव दं बेहा खुसि मोनदों आं नारजि बुदां आरो गोजाम बोसोरनि बयनिसिमबो अननाय जासिहरबाय आरो दसे उनावनो गोदान बोसोरा ग्रोब मोनफैलायसिगोन बेनि थाखायबो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ सिगांग्रो जासिहरग्रोनाय थाबाय दे बारा गोबाव खालामना कमेन्टफोरा फरायदो आइला जामाइला थैनो थांसिगोनदां माथां मासे दावरावब्रा बे मानसिया बे बदतमिजखौ कमेन्ट सेक्सनाव लाफानोनो नाङा बेनिल' कमेन्ट फैयो बदतमिजनिल' सोरनाबा मेगनानो गिदिंलायनाय साजोब्बाय खोमालै आंनि थाखाय कमेन्ट सेक्सना बुंफबनायनि थाखाय ओइ बदतमिज दाबायदियाव आंनि स्क्रिना बुरजा जायोमोनब्लानो नों बायदिखौ फाथाखौनो लानाय नङा रावबो मिथिबाय मालै दाउस्रि देलाय गावखौनो बिराद दुगि मोनदों नामा नों बे मानसियासो दुगि मोनो मिथिबाय आं गावखौनो हिर'इन मोनो हिर'इन ओइ सुवादफोर मासे दावरावब्रा कमेन्ट सेक्सना फरायदो आरो बयबो फ्रि जादो गोदान बोसोरनि रंजादो बाजादो दुम दाम खालामदो दे बयबो कमेन्ट सेक्सनखौ फरायदो मोनसे खोथा लोंनानै जानानै गारिफोरखौ एकदमबारे रकेट सालायनाय बायदि दा सालायदे गारिखौ नोंसोर रकेट साननाङा दे लोगोफोर आच्छा दे आं कमेन्टखौ फरायहोलांसै नामा ओइ बदतमिज खें मानि दे फरायदो कमेन्टफोरा ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गुरैयैनो फोसावनाय जों कमेन्टखौ एपिसोड नाम्बार 449 आरो 450निखौ लागोन ओमफ्राय मानो होनोब्ला समनिबो आंखाल नालाय बेनिखायनो मोननैखौबो खेबसेयावनो फरायनोसै आरो मोनसे खोथा कमेन्टआ गोबांनानो एखे जादों बेनिखायनो जोङो सासे सानैनिखौल' पिकआप खालामगोन मानो होनोब्ला 500टा कमेन्टआनो एखेफ्राम जाफ्रामो 100टा कमेन्टआनो एखेफ्राम जाफ्रामो बेनिखायनो बिनि मादाव लाकि नाम्बार सायख'नानै सासेनिखौ होनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा एखे कमेन्टखौ बयनिबो मुं लानानै फरायोब्ला नोंथांमोनानो खोनासंनो बालांगोन आरो कमेन्टखौ एसेल' लानाय जागोन दिनै मानो होनोब्ला आंबो एसे गोजानावसो बेरायनो फैदों आरो बे भिडिअखौ बेरायनायनि सोलायनो बानायबोदों दे स' नोंथांमोना एसे अननानै बुजिदो आं नोंथांमोनखौ गारनो हाया आं ट्राभेल खालामा मानो बहाबा थाङा मानो गारि गुरा जेरावखि थाया मानो आं नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ खालामनो नाजायो आच्छा लोगोफोर नोंथांमोना आं बहा थांदों बिनि भिडिअखौ नोंथांमोना ब्लगाव नुगोन गोदान बोसोरनि नालाय एसे सुटि मोननायावनो आंबो एसे बेरायनो लुगैयो स' लोगोफोर थेवबो नोंथांमोननि खाथियाव सानफ्रामबो भिडिअ लाबोयो नालाय नोंथांमोनखौ जोबोद गोसोखाङो बेनिखायनो नोंथांमोननि सेराव नोंथांमोननि कमेन्ट सेक्सननि कमेन्टफोरखौ बोखांनानै नोंथांमोननि सेराव लाबोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि फार्स्ट कमेन्ट सेक्सनखौ गाज्रिब्लाबो नोंथांमोना निमाहा होगोनखौ मिजिंथिबाय मानो होनोब्ला गासैनोबो कमेन्ट सेक्सनखौ लानो हानाय नंला नाथाय गोदान बोसोराव नोंथांमोननि कमेन्ट सेक्सनखौ गासैनिखौबो लानो थाखाय नाजागोन नाथाय दिनै स्टार्टिं माने बोसोरा जोब्बाय आरो जिहेतु नोंथांमोनजों सावरायनो आरो दिनै एपिसोडबो लाबोआखै नालाय बेनिखायनो नोंथांमोननि सेराव कमेन्ट सेक्सनखौ लानानै फैनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन दे थाब नेनो बाबाय आं जोगासिनो जोख्लाय हरजागोनलै दानो बांद्राय गरम जाबाय थानाङा बेयाव दे कमेन्टआ फरायदो टपिकआ गिबियावनो सोलिबाय जों मा रानि जिरायट नामफोरखौ एसे मोजां लिरनानै लाब्रा ओइबारनिफ्राय जायनि नामा बोरैबा साइसनि ना बिसोरनि कमेन्टखौ लानाय जानाय नङा दै थेवबो कमेन्टखौ फरायनोसै आं आदै टपिक गेला गोदान बोसोरनि टपिक बायदोरा बे गानबाय थानाय टपिकआ नालि मोना फैलायबाय जाम्बि फैसा गैया आंनाव नोंनो बायनानै हरलाय आंनि थाखाय रावबो लिराखैलै बारा बेनिखायनो सिरि थाथ'नोसां ओमफ्राय टपिकआ आदा नोंनो सलाय खबसे हैगोन आं अमा हैनो हाया जों नोंनि हाबायाव नों हाया बेलेगाथ' होफैगोन ना साला मालायखौ मानो होफैजानो बानायनो हाय बुंहरदों नों गेलेन ओमफ्राय सासे लिरना हरदों मनिका बर'आ दाउस्रि देलायखौ मोनसिगोन नों आबौ टपिकआ खुसि मोनलायथारदों खोमा सिमाङावसो दंजाग्रा माखोलै ओमफ्राय बोरैबाबा सौग्राव सौसि खेंखाय खेंखि आंनोसो मोनफैमारगोन नामाब्रा नोंलाय गिलायलाङोलां नों आं बायदि हिनजावखौ मोनगोन आं माबायदि हिनजाव मोनलाय नों ओइ बदतमिज हिनजावफोरा माबायदि जायो ना हिनजावफोराबो बेलेग रोखोमनि थायो देलै कमेन्टफोरा थाब फरायदो मानो बिदिलै नोंसोर आच्छा सासे लिरनानै हरदो आदा टपिक आंनि जिउनि साबि आंनि मुङा डिम्पल बयबो बुङो सिम्पल बापाव डिम्पल डेन्जार साइरि मारिबाय माथोलै नङाव
नै बुमब्रनि थाखाय मोनसे कमेन्ट मोनदों आं स्वाद बुमब्र हिजा साइज नुदों माथो थोद हाबा बिदिजों जायो बे कमेन्टखौ लिरनानै हरदों आइ बिउटिफुलनो है नामफोरखौ बाट बेफोरबायदि नामफोरखौ उसुबिदा मोनलायलाङोलै आइ बिउटिफुल नेचारेल ब्लगनो थोद जियानो जादोला बुमब्र मा थानाय मोनबा दोखैदावगौमोनलां ओमफ्राय दानिया फैदो सोरां कसारि बिथाङा लिरनानै हरदों डियार लाब्रा कार्टुन टीम मेम्बार्स बे अमा राजानि रलखौ एभरिडे 20% लाखिथार मानोना बे अमा राजानि थाखायसो मेक्सिमाम मानसिया नायो गासैबो अमा राजा नायनो आरो अमा राजा नायनो होननानै बयबो रायलायसोयो थेंक इउ स' माच सोरां कसारि नोंथाङा फोरमायथि हरनायनि थाखाय गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनो सोरबा बेफोरबायदि फोरमायहरोब्ला जागोन नेक्स्ट भिडिअनिफ्राय जों नोंथांनि बुंनायखौ माने नोजोर बोसिगोन ओमफ्राय सासे अरन बर'आ लिरनानै हरदों आब' दुमफाव नों माला हाबा जागोन नायनो लुगैसोबाय नोंनि न'खर संसारखौ दुमफावनि हाबानि प्लानिंखौथ' दासिमबो बानायथ'नाय जायाखै मानो होनोब्ला बेवहाय सिंगल सिख्लाफोरनि थाखायबो भिडिअ बानायनांगौ गोनां जायो मानो होनोब्ला गासैबो केटेगरिनि कन्टेन्ट थानांगौ सिंगोलनि हाबा जानायनि गथ' गथायनि बोराय बुरैनि बेनिखायनो हाबाखौ गासिनोखौबो होआ मानो होनबा अलरेडि गासिबो हाबाया जाफ्रामजोब्बायानो बेनिखायनो नोंथांमोना बुजिगोन होननानै आसा खालामबाय बिरता बसुमतारी लिरनानै हरदों हेलौ टपिकेल आइ सापर्ट इउ मानोना हाबा जायाखै मोजां जादों मानोना हाबा जानायनि सिगां जों मोनफा मोनफा एम लानासो जानांगौ जेरै न'खर सालायनायनि फिसाफोरखौ माबोरै आवगायनांगौ बेफोर गासैखौबो नायग्रोनानैसो जों जुलिखौ लानांगौ आल्टु फाल्टु गासै गोसोनि लुबैनायखौ सुफुंनो हाबा जानाङा थिक नोंथाङा बिराद मोजां बाथ्राखौनो बुंबाय नेक्स्ट टाइम लोगो मोनबा संख्रि साहा लोंग्रां नोङो लोङाबाबो आया मा जालायखो बेबालाय थफिरा माला हाबा लागोन माथो हाइजें ओंखारां जाबाय माथो हाइजें ओंखारब्ला बैसो गोरलै हिनजाव मोननाय नंला थफिरां थफि गेला दिपक दैमारिनो साला माबायदि मानसि नोङो हिनजाव गोरलै नायग्रोग्रा मोनदों आंखौ दिपक हिनजाव गोरलै नायग्रोग्रा मोनदों आंखौ नैबे थफिरा मा गुनि गियानि हिनजावसो नायग्रोब्रा मरगैसा हिनजाव मोनबा लायोब्रा नोंबो सन्थला बेखौ बिदि बुंफोरथारनांगौ जाबाय आरो आंलाय सैथोनि राजाखादा सैथो खोथा बुङाबानो थानो सुखुथारा आंहा ओमफ्राय जोंनियाव रमेन कालेक्सननि कमेन्ट फैबाय थायो बिथाङा मा कमेन्ट हरदोंमोनथाय आं गोसोआव गैला बिथाङा बुंहरदों आंनि कमेन्टआ मोजां नङाखायनो पिकआप खालामा होननानै बेफोरबायदि नङा नोंथाङा कमेन्टखौ हरोब्ला केरेक्टारनि सोमोन्दै बुंनानै हरोब्ला बांसिन मोजां जागोन स' नोंथाङा कमेन्ट हरबाय थायो जिहेतु नोंथांनि नामखौ बिराद मोजाङै गोसोआव दङ बेनिखायनो नोंथांनि कमेन्टखौ सिगांनिखौ नुनानै आं माने गोसोआव दङ आङो स्क्रिनशट मारियाखैमोन बेनिखायनो आं बुंफोरनानै होनाय थाबाय आसा खालामो नोंथाङा गाज्रि मोना फरायनि दे महिमा दैमारिया हरदों हेपि निउ इयार आगै दुमफाव दाउस्रि देलायखौ बोराया मोनफिननायबा मोजां जासिगौमोन मा जाखो रिप्लाइआ होदो बाथामिस नारजि बिदां नुवाखै मा बुंदों बियो बोरायखौ मोनफिननायबा मोजां जासिगौमोन होननानै ओइ फाग्लि महिमा बोरायजों मोनफिनजानायखौ खोब लुगैदोंहाय आं बोराय खोलोबजों खोलोमजाया माथिहाय आंनि बदल नोंखौनो हरगोन दे महिमा दैमारि थै साला सैमा फाग्लिजों हरदेरनाय अके हेपि निउ इयार महिमा र आं फरायलायनोसै अनसाय बरा लिरनानै हरदों मालाय आमायसो थफिराम गांसो गोरलै जाग्रासो माथो नोंबो साबै खिन्थु गांसो गोरलैयाव लवारबो थायो साबधान लवार सवार मनगोनब्रा आखलानो जामारा बेना दान जोख्लाय मारगोनलाय मानसिखौ आङो थोद साला मेगन खिसाव हनै मा लिरनानै हरदों इलियाबो सोमोथारिया थफिराम फरायलाय बाप्पावै होद आं थाखुमानानैसो फरायगोनलै बाप्पावै इलिया बसुमतारिनि कमेन्टआ बैथाला थफिराम गेलेनाया आंनि बम्ब्रमानोसो मबाइल बायना हरनो नामायदों हिनजाव मोननो रोङिया आरो दाउखा राजा इज बेस्ट केरेक्टार समायसोदोंलै बैथाला होननाया थोद साला आं बैथाला नामा सासेबो सिख्लाखौनो दिनैसिम एदावफेराखै आं आच्छा नारजि बुदां नोंहा कमेन्ट फराया आं कमेन्ट फराया दे आंनि सोमोन्दै बारा एसेबां रावबो जेबो हरथ'वाखै बेनिखायनो नोंसोरनो फरायदो दे दानिया हरदों जिदि दैमारि बिथाङा लिरनानै हरदों जेब्लानिफ्राय नायजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो मोनसेबो खोन्दो नायालासे थाफेराखै सिगाङाव नायामोन जेब्ला सासे गथ' दुमफावनि सावगारि आखिनायखौ फेसबुकआव नुयो अब्लासो माबायदि होनना नायदावनायनिफ्रायनो नायगासिनो दिनैसिम जिखियानो जादोला गोसोखौ गोजोन होनायनि थाखाय लाब्रा कार्टुन न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय स' बिथांनिसिम जोबोद गोजोननाय खुलुमनाय अननाय सिबिनायखौ जासिहरबाय नोंथाङा जे लाब्रा बड' कार्टुनखौ नायनो मोजां मोनग्रा जालांबाय बेखौ खोनानानै जोबोद मोजां मोनबाय ओमफ्राय सासे सोंहरदों इन्टि रानि बसुमतारी आब' सना नों गाज्रि मोनाब्ला नों मा मावो खोन्थानो हागोन ना अन्नानै नोंनि भिडिअफोराव फोरा जोबोद मोजां जायो प्लिज अन्नानै खोन्थाना हो आब' सना नों मा जब मावो
सरि आं बेफोरबायदि पार्सनेल डिटेल्सखौ आं कमेन्ट सेक्सनाव माने जों कमेन्टखौसो लानानै फरायो नालाय आंनि पार्सनेल डिटेल्सखौ आं हरनो हानाय नङा आसा खालामो नोंथाङा बुजिगोन माथो बुमब्रमा दस्तिखौ मानसिफ्रा सिजा साइसखौ सोबायलै थाबायमोनब्ला मेगनानो थाइसे गसिगौमोन बेना ओमफ्राय नै मा नाम जालायखोब्रा केबेन एन्टारटेनमेन्ट 9944 जाथि दा थाखा नों दाउसे देलायनि खाथि खाथि नङाब्ला मोनगोन नों फान्थाव सावनायनि लावथि आयौ बाला आंखौ इसिबां गाज्रि मोनो आरो जाथिया आंनि खाथियावनो थाबाय थागोन मिथिबाय दानिया फैदो गुबुन मोनसे कमेन्टआव बिथांनि मुङानो जाबाय किउट एनिमि भार्सेस फिंगार्स नै बिथांनि मुङाबो बिथाङा लिरनानै हरदों आई मिस फार्स्ट टाइम Okay, जेबो नङा दे I miss first time Omara's bad character. His character now change and become a honest person. Omara's won't be interesting now. Now I am interested in Daukaraza, Dausidele and Tofiram bad habits. So बिथाङा बुंहरदों Omara's गोदोनि केरेक्टारा मोजांमोन दानिया बोरिं जाबाय होननानै so नोंथाङा सिन्था खालामनो नाङा Omara's मोजां केरेक्टार फैगासिनो दङ so नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय Thank you so much cute enemy versus fingers ओके दानिया लिरनानै हरदों निजाम ब्रह्मा बिथाङा लिरनानै हरदों माय फेभरेट केरेक्टार एमाव राजानि रायज्लायनाय एमाव राजानि रागा जोंनानै मुसुं जानाय आरो बेदागालिजों जंखायजाबा रागा जोंनानै रायज्लायनाय हिट मोनजोबो आं माखौथो बुंदों अमा राजानि फिसाला एमाव राजा ओमफ्राय नै सासेया लिरनानै हरदों जियं हायनो बुआ करियान ड्रामा नायसोगारदांलै बियो बाय द वे अमा राजा स्माइल इज बिगेस्ट हेपिनेस लाइफ आयौ बाला कमेन्टनिखौबो बिदि मिनिलायनानै खोन्थाथारो आरो हाम्माथो आंनि कमेन्ट फैथ'थाराखै नालाय बेनिखायनो एसे सान्सावनो डान्स मारिबायब्रा ओमफ्राय नै रिता नार्जारिया गासिनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार जासिहरबाय बेसेबां कार्टुननि केरेक्टार दं गासिनि नामखौ लाजोब्बाय थेंक इउ रिता नार्जारि आरो नोंनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार नै थ'बिरां सुवादनि कमेन्ट फैलायबाय ओइ सुवाद मा थाखुमाबाय थाखोब्रा आं महर खोन्थानो लाजिबाय आंखौ बैथा लानो हरदों आं खोन्थाला महरखौनो साला जंखायनानैसो हरदों दे आं लाजिदों आं फरायनि होमबा दिल कुछ कुछ होता है थ'फिराम बिहावसो हिन्जावनिसो फाराम खालामनो सानबाय नामा लाना लेबारा आं थांनोसै हौवाबाबो हौवाबाबो फैजानो ओंखारसै माथोलाय उपाय गैलालै नों हौवाजों हाबा जायाब्ला हिन्जावफोरखौथ' मोनखाला नोङो थ'फिराम ओइ सिख्लाफोर थ'फिरामखौ गोसोथोना लाब गैलालै दाना थ'फिरामखौ हौवाफोराबो गोसोथोसै एबारनि कमेन्टआनो जाहैबाय दाउसे देलायनि आं फरायनि आंनि ना बिथांनि मुङानो जाहैबाय आदैमाइ बिथाङा लिरनानै हरदों दाउसे देलायनि केरेक्टारा जोबोद मोजां जायो मिनिनानै उदै सालायो बिनि बुंनाय स्टाइलानो आलादाखाया लाभ फ्रम उदालगुरि नंखागौरा आंनि बुंनाय स्टाइलानो बिराद मोजांखा मिथिबाय साउन्डखौ बाख्नायनायनि थाखाय थेंक इउ दाउखा राजानिबो गोबां कमेन्ट फैदों बिथांमोना दाउखा राजानि केरेक्टारखौ मोजां मोनदों होननानै बुंदों स' बिथांमोननि मुंखौ लाथ'ला आङो बेफोरबायदि सेम कमेन्ट गोबां फैदों स' नोंथांमोननि कमेन्टनि मुंखौ लायैनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा बाट नोंथांमोननि कमेन्टखौ जों फरायबाय बारा बुमब्रा दस्तिनि कमेन्ट फरायनि आं आयु मा एसेबां साइज जाखो आदा बुमब्रमाया हिन्जावफोरनिख्रुइबो साबसिन नुखाबाय आरो बिएस प्रडाक्सननिफ्राय हरदों आरो आदा थ'फिराम नायनो आरामा गोसो थोमारबाय नामाब्रा आदा बुमब्रमाखौ ओइ थ'फिराम नैलै नोंखौ माबा बुंहरदों आं लाजिबाय आंखौ बैथा लानो हरदों सासे सिख्लाया बेलाय लाजिबाय था नोंहा आरो बुमब्रमाया गोसो जानानै माबायदि मोनदों होननानै सोंहरदों बेनि रिप्लाइखौ बुमब्रमाजों मिथिसै आरो आं मिथिलालै ओके सासे लिरना हरदों वारि नामा बिथाङा दाउखा राजानि केरेक्टारखौ बेक बेन्चारनि बानायदो बेक बेन्चारनि एसे फिल खालाम मोनो खोमा अके खालामगोन ओमफ्राय निसा बर' होनहरदों सोमस्रि आरो सन्थला जोंलारिखौ होथारानो बारा जिखुनु आंनि फेभरेट एबार सौखैला सौसिलि फैनो नाजाबाय थागोनलै जोङो मिथिबायना नै आर नार्जारिया लिरनानै हरदों अमा राजानि मिनिनाया हिजाखा मिनिफ्लालायो आंहा दाद बांद्राय अभार एक्टिं खालामनाङालै नों नै बिर बाहादुर बर'नो अमा राजा नोंखौ हाथाय खिथिना मिनिबा मोजां नुयोलै होमबा मिनिनि ना दे नेक्स्ट कमेन्टआव थांदो पिंकी बरा होनदों दाउसे देलायनि आयु बाला होननायखौ जा मोजां खोनायो थेंक इउ पिंकी ओके गुबुन मोनसे कमेन्टआनो जाहैबाय रसलाइन मोसाहारिनि बिथाङा लिरनानै हरदों बुब्रमानि गस्लाया आंनि सोमोन खावनानै लांबाय लांबाय लोगोसे गोसोखौबो लांफाबाय बुब्रमाया थानायमोनब्ला जोबोद मोजां मोनगौमोन
ओमफ्राय तपन बसुमतारी लिरनानै हरदों अके सन्थला अमा राजानि जेरैखिजाया डनेसनखौ लांथार साला सुवादनाव आइला आंखौ सुवादसो होनबाय बियो आइ सिरिथा आंनिसो कमेन्ट थेंक इउ तपन बिनासो गारथारगोन आं डनेसनखौ ओमफ्राय सरदन बसुमतारी लिरना हरदों दावसे देलाया दिनै जोबोद मोजां खोथा बुंबाय लाब्ला नायग्राफोरा एसे बुजिदो अके लाब्रा जानांगौमोन लाब्रा नायग्राफोरा एसे बुजिलायदो गावनि हारिनि खोथाखौ बुंलायदो सरि आं बर'खौ लिरनो रोङा सोलोंबा नोंथाङाबो रोंगोन थेंक इउ सारदाम सासेया लिरनानै हरदों आं दावसे देलाय आरो हांगोरमोन्दिखौल' मोजां मोनो बिनिता बसुमतारी लिरनानै हरदों थेंक इउ बिनिता ओमफ्राय बिउटि सरगियारि लिरनानै हरदों कमेन्ट हरनो सानो आब' बाट भिडिअखौ ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनो ना नायनो स' कमेन्टखौनो हरनो बावलायलाङो बे इन्टारेस्टिं नों जेखौ बांसिन इन्टारेस्ट माने नायनानै इन्टारेस्ट मोनदों बेखौ हरबानो जाबाय थेंक इउ बिउटि ओमफ्राय नै थफिरामनि कमेन्ट फैलायबाय आदा थफिराम दानो लाखादो हिन्जाव नङाब्ला बिरग'लांजोबगोनबो उनाव लान्थायाव सिख्लाफोरजों थिख्लाय जागोनबो आदा थफिराम हा जा जकिं नै माबा होनदों नोंखौ आंखौ सासे सिख्लाया बैथाला होनदों आं नाहरा दाय थाबाय थादों बिदिनो समा जोंनि जोबोद खम जाबाय बेनिखायनो बिथांमोननि कमेन्टआ जिहेतु एखेफ्राम नालाय आङो एसे नामफोरखौल' ओरैनो बुंलाबायना होनोसै नोंथांमोना गाज्रि मोननाङा नामफोरखौ बुंनाङा बिदि बुंनांगौबा गासिनोखौबो बुंनांगोन बेनिखायनो कमेन्टफोरखौ एसे सायख'नानै फरायदो जायफोरना एसे एखेहां माने एसे इउनिक बेफोरनिखौ फरायनानै होदो नाथाय बेफोरबायदि फरायनांगौबा टाइमानो थोनाय नङा मानो होनोब्ला दाथ' आंथ' माबायावसो बेरायनोसो फैदों नालाय दा मेंनायबो मोनबाय माने एसे रेस्टबो लानांसिगौ बेनिखायनो आं थाब फरायनोसै जुमाय राजा खाख्लारिया लिरनानै हरदों हेपि निउ इयाराव दोखो लोंनाय आरो मोसानायनि भिडिअ लाबो अमा राजानि मिनिनायखौबो हो बेखौथ' आं बुंनो हानाय नंला मानो होनोब्ला आंबो बेरायनोसो फैदों नालाय पिकनिक जाफेरनाय बारा रेकर्ड गैया आरो पिकनिकबो बारा जाया माने जाखायाखै लाइफआव खेबसेल' पिकनिक थांदों आङो बेनिखायनो आङो पिकनिकनि सोमोन्दै बारा इसेबांबो मिथिया नाथाय जिखुनु जि माने आङो समाजाव नुयो बेखौनो आं भिडिअ बानायनानै होखांबाय नोंथांमोना पिकनिकनि भिडिअ नायाखैबा नोंथांमोना थांनाय बोसोरफोरनिखौ नायबानो जाबाय थेंक इउ मानि शंकर बसुमतारी लिरना हरदों दासो देलाय बुंनाय खोथाया थिगानो जोंनि बर' मानसिफ्रा दाना आफा बुंनो लाजिग्रा जाबाय आइ आफा बुंनो लाजिग्रा जाबाय गोदोनि खोनायोनो आइ आफा बुंबा खिन्थु आं मामि पापा बुंबा लाजिनोसो ओंखारो जों बर' नालाय बर'निखौ बुंगोन दस्रा जाथिनिखौलाय मानो लिंनो नोंथाङा बे खोथाखौ बाव सोफाना होनायखौ आं जोबोद मोजां मोनदों आयौ बाला बेखौथ' आंसो बुंदों औ नोंनो बुंदों समानि शंकर औ बे खोथाया नंमारगौ जोंनि बर' समाजाव जाय सोदोबा जोंनि मेन आरोना बुहुमनि सबनिसो गोदैसिन रावखौनो जोंना बर' समाजाव बुंबांला आइ आफाखौ बुंनाय खोनाला नाथाय गुबुन हारिफोरा दासिमबो बुंबाय थायो नाथाय जोंनियाव गैयाखौनो होनजासै 100%आव 90%आनो बुंला 10%आबो गलाय गथायसो आइ बुंगोन माने बिफाखौथ' आफा होनथारला रावबो बिमाखौ आइ होनबाबो बिफाखौ बाबाखौसो बांसिन बुंनाय जायो स' गुबुन जाथिफोरा दासिमबो गावनि बिमा बिफाफोरखौ आइ आफा सोमोन्दैखौनो लिंनाय गोबांखौनो नुनो मोनो बेनिखायनो आं भिडिअनि गेजेराव बुंबाय सोरबा गाज्रि मोनदोंब्ला अन्नानै निमाहा हो मानोबा बे सैथो बाथ्रा ओमफ्राय एल बिउटिफुल नेचारेल ब्लगा बुंहरदों आदा सन्तला नोंना खाफाला थिलाला नोंना हिन्जावा नोंजों जाला आंजोंसो जारला आयु हाबाब बारा जौ दालोंसै आदा सन्तला नङाबा नोंनि हिन्जावा आंजों लाना खारलाला जागोनबो ओइ थुफ्राम सुवाद बुलायनोबा फै सोर होनदोंलाय आंखौ सोर बुलायनो लिंदोंलाय आंखौ बुलायगोन हामालै सत्यमेव जयतेसो सान्थि थानांगौ मिथिबायना ओइ अमा राजा साला नोंनि पलिटिकेलि डायलगखौ आंनाव दासो जायखिजाया बिथांनि कमेन्टआ मिनि होबाय दे एल बिउटिफुल ना थेंक इउ ओमफ्राय नै एमके ब्लगा लिरनानै हरदों अमा राजा महाजाला बिगुमैसो लिंनो गोसो जाथारबाय नोंखौ बांद्राय बिगुमै लिंना लानालै आंखौ खायदा बोरायखौलाय मोजाङै बाहायगारो आङो बिबनांफोरनि सायाव जोबनायाव निसान बसुमतारी कमेन्टखौ फरायनोसै दासान्दि सानानो हरानो सान जालांबाय आंनि जिउआ ओंखायनो आं एमाव राजानि फावखौ गावखौनो थानाय बायदि मोनो मा एसे दुखुथिया जिउले फंबायजों बाहायजा बे हाथुफ्लाजों बारा दुखु खालामनाङा स्टे स्ट्रं बि पजिटिभ गावखौनो दुरबल साननाङा थेंक इउ निसान र जोबथाखाय इमके गयारिया माबा लिरनानै हरदों नै थफिरामनिसो थफिराम आमायसो थबसिनि बिफासो जानो समायबाय हाय नों आमायसो थफिराम नोंहा जन्मगत दस दं खोमालै खुदुना रासिसो खोमा नोंहा मा खुदुना रासिब्रा आयौ जाला इमथि गयारि जेरै मुं एरैनो लाथिख' जाजागोन बोलै नों आंखौ जानला मोनला होनहरनाया
लोगोफोर गोबांनि कमेन्ट फरायबावनो आसा थालांबाय एबार नेक्स्ट एपिसोडआव जायनि कमेन्टखौ फरायखांबाय बिथांमोननि कमेन्टखौ फरायफिननाय जानाय नंला एपिसोड 450नि कमेन्टखौनो जों नेक्स्ट एपिसोडआव माने नेक्स्ट पार्टआव लाबोफिननाय जागोन जायफोरा एपिसोड 450आव हरदों स' नैबे सेक्सनाव हरनाय दानि उनाव हरनाय कमेन्टफोरखौ लानाय जानाय नङा 450नि कमेन्टखौसो लानाय जागोन स' नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो बेखौथ' मिन्थिला दिनै फार्स्ट टाइम बेफोरबायदि कमेन्ट सेक्सनखौ लानानै भिडिअ बानायबाय जिहेतु एपिसोडखौ लाबोनो हायासै आरो आंबो बेरायफैदोंसो नालाय एसे बेरायनो गोसो जायो स' नोंथांमोना अननानै एसे बुजिदो आरो गोदान बोसोरखौ बयबो गाजा गोमजायै समफोरखौ बारहोदो आरो आं आसा खालामो फैबाय थानाय गोदान बोसोरा थांनाय बोसोरनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन बयनिबो जिउआव मोजां रादाब लानानै फैयो बयनिबो न'खराव गोजोन खुसि लानानै फैयो बेखौ लाब्रा टीमनिफ्राय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय माने उइस जासिहरनाय थाबाय अननाय सिबिनाय फिन खेबसेबाव जासिहरनाय थाबाय जायफोरा दा नायगासिनो दङ बिथांमोननिसिम हेपि निउ इयार इन एडभान्स आरो जायफोरा गाबोन नायगोन बिथांमोननिसिम हेपि निउ इयार दे अब्लालाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय लोगोफोर गुड नाइट